बे भिडिअ'आव आङो डाइरेक्टलि खोथा सावरायनोसै। जोंनि निसिमा ओनसोल आरो चिरां दुवार आरो साखाथियाव थानाय एबा काजलगाव सापागुरि ओरैहाय गुरुबासा बे एरियानि मानसिफ्रा जोंनि मालि बिथायाव जानो गोनां फुटबल फाइनालखौ सोर सोर नायनो गोसो दङ खाथि खालानि ओरै रनिकाटा गुरुबासा ओरैहाय धालिगाव ओमफ्राय ओरैहाय बिजनी सापागुरि काजलगाव जाय जायफ्रा नायफैनो गोसो दङ बिथांमोना गाबोननि बेलायावहाय नायफैनो हागोन। प्रग्रामा स्टार्ट जागोन जाहैबाय 12टानिफ्राय लादों प्रग्रामा, ओमफ्राय खेलाखौ होगोन जाहैबाय 2टानिफ्राय जागोन खेलाया। ओमफ्राय बेयावहाय सासे आर्टिस्ट लिंहरनाय जाबाय, जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि सासे आर्टिस्टखौ लिंहरनाय जाबाय बेयावहाय। दा बे आर्टिस्टआनो जाबाय लाइसुमै ब्रह्म। बिथांनि न'आ बिजनीयावनो मालि बिथा शाइनिं स्टारनि फोथाराव बिथाङानो आलासि महरै हाबफैसिगोन आरो गाबोन रबिबार। ओमफ्राय आङो लामाखौ एसे खिन्थानानै हरनि। ओरैहाय काजलगाव, बेंटल, सान्थिपुर, रनिकाटा, गुरुबासा हरैनि मानसिया ओरै मोनाबिलिजों दावखोनानै हरै बारस'नो हागोन। डाइरेक्ट सिदा लामाया मोजां गोजासै। डाइरेक्ट ओरै देवस्रि जानानैहाय दादगारिजों ओरै थबस्र' सिदा सानजा मोखां बारस'नो हागोन। मोनाबिलि जानानै फैनो हागोन। ओमफ्राय सापागुरि ओरै धालिगाव ओमफ्राय ओरै बिजनी सबायझार ओरै सिमलगुरि बलांगुरि बर' बाजार बेफोरो बेजोंनो फैनो हागोन। आमगुरि लामाजोंनो डाइरेक्ट सिदा थांनो हागोन। दा बे ससे आपडेटखौ आङो नोंथांमोननो खोन्थाबाय। बिथांमोना खावलायबाय थानायलाय आङो बे आपडेटखौ होनानै होनाय जाबाय। लामाया दा हरैहाय ओरैजों सानजा सोनाबजोंनिया लामाया हरैहाय मोनाबिलिजों दा दलां जाजोब्बाय। लामायाबो मोजां फोसाबजोब्बाय होननानै बुंदों। दा हरैनो दादगारिजों ओरै बाजार जाग्राजों ओरै सिदा बारस'नो हासै आरो। दा बेनो दिनैनि आपडेटआ। आङो बे आपडेटखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय ससे। दा नोंथांमोना जाय जायफ्रा नायफैनो गोसो दङ गाबोननि समावहाय, गाबोन रबिबार खेलाया जागोन जाहैबाय ग्लबुल गसाइगाव, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गुरखा नेपालि टीम। दा बे मोननैनि गेजेराव जागोन फाइनाल बादायलायनाया। खेलायाथ' आगुन अरखि जाखागोन। ओरैबो ट्रोप ओरैबो ट्रोप ओरैबो ट्रोपनो ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन खेलाया गाबोननि समावहाय। माने ओरैबायदि प्लेयारफ्रासो थालांखाबाय फाइनालाव। ओरैबो गोरा ओरैबो गोरा। गुन्द्रुक जाग्राजों नाफाम जाग्राजों जागोन गाबोनबो। गुन्द्रुक जाग्रायाबोथ' खम नंखाया। बिसोरबोथ' सान्दुङाव लामजानाय, बारजोंनो उरायलाबायो बिसोरबो। आरो नाफाम जाग्राया मानला एसे गिदिरलै, माने नाफामाव दै होदेरनाय जायोना, बेखायनो एसे गिलिरदो जायो। खारनायफ्रा बारा खारनो हाया, खिबुआ गिलिर गिलिरथार नाफाम जाग्राफोरना। गुन्द्रुक जाग्राफोरना गाइखेर लोंग्राफोरना एकदम बाराव फोराननायनि सान्दुङाव फोराननायनि बारजोंनो उरायलाबायो बिसोरलाय। हाब बिरोबां खारनाया ओरै सेव सेवनो। दा नोंथांमोना जाय जायफ्रा नायफैनो गोसो नायफैदो। एसे नोंथांमोनजों इन्टारेस्ट खालामहरदेरबाय। दा बेफोरखौ एसे कमेडि साननानै लादो। ओमफ्राय बेनोमोन ससे आपडेटआ। खेलाया जागोन जाहैबाय आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय दहायनो। आङो आरो खिन्थाफिनबावनि नोंथांमोननो। खेला जाहैगोन जाहैबाय गुरखा ब्रादार नेपालि टीम आरो ग्लबुल गसाइगाव टीम, बिसोर मोननैनि गेजेराव फाइनाल खेलाया जागोन गाबोन। ओमफ्राय बेवहाय आलासिया फैगोन जाहैबाय लाइसुमै ब्रह्म। बिथांखौ लिंहरनाय जाबाय आलासि महरै। बिथाङा गाबोननि समावहाय आलासि महरै मालि बिथा शाइनिं स्टार क्लाबनि फोथाराव नुजाफैगोन आलासि महरै। दा बेनो दिनैनि आपडेटआ। नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो नोंथांमोना जाय जाय फैनो गोसो फैदो। बेनो आरो आं बे ससे आपडेटखौ नोंथांमोननो खिन्थानानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। आरो हायोब्ला शेयार खालाम भिडिअखौ, एसे बयबो मिथिथों। गाबोननो जाबायना, इमारजेन्सि जाथारबाय। दा बेनो आरो टिकेटखौ फाइनालावहाय जेनेरेलाव 50 ओमफ्राय सियाराव 80 बानायनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोननो मिथिहोहरनाय जाखाबाय।